हाफ बटल आरएस बटल फुल बटल गाहरी मांखु बयलार मांखु ओइ जे हय गेले खुलुमबाय लोगोफोर सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय गोदान दाबा बानायगासिनो दं लोगोफोर ओरै नैबेयावहाय फख्रि आलियाव नै खुन्था गायगासिनो दं दायो ओमफ्राय लोगोफोर नैबे दखाना जाहैबाय बेयावहाय अमा दानो ओमफ्राय बे जाहैबाय बे न'आ जाहैबाय सेन्ट्रेल बेंक बे सेन्ट्रेल बेंकनि खाथियावनो आरोना लोगोफोर नैबे दखाना ओमफ्राय लोगोफोर बे दखानावहाय नोंथांमोना ओरैबो मोनगोन आरो लकेल मोनगोन लकेल मोनगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय रुटि पुरि बायदिसिना मोनजागोन आरो बेजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना बेयावहाय मोनजागोन चिकेन ललिपप चिकेन लेग पिस चिकेन हांनाय चिकेन खुरमा चिकेन बिबारसा चिकेन बुकास चिकेन तामां मोनजागोन आरोना लोगोफोर नैबे दखानावहाय दायो बानायगासिनो दङ आरो सानथाम सानब्रैसो लाबावगोन आरोना लोगोफोर लोगोफोर खुन्थाखौ गायगासिनो दङ थोंनैल' गायखादों दाबो दैयाव खुन्था गायनाया एसे खस्थ'लै रसि तानले थोड़ा दुकेक लगे मारतो 2-3 बार को मारतो थोड़ा दुकेक लगे और नारे दुकेक लगे मारना मैं बोलते हैं हाफ बटल आरएस बटल फुल बटल गाहरी मांखु बयलार मांखु ओइ जे हय गेले ओमफ्राय लोगोफोर खुन्था गायनाया जाजोब्बाय बेनिफ्राय दायो औवाखौ सिनखावनानै नैबेबायदि वाल होसिगोन आरो साइडआवहाय वाल होसिगोन औवाखौ सिनखावनानै ओमफ्राय बेवहाय बस्था जाबगोन नालाय बेनिफ्राय हा खोगोन हाया जाहाथे ओरैजाय बारलाङैनि बेबायदि औवाखौ सिनखावनानै वाल होसिगोन आरो नैबेबायदि 1 hour later सान्दुं दुंबायलै लोगोफोर गरमा होसिगोन खिन्थु दिनैनिफ्राय साइडनि वाला जाबायानो नैबेबायदि होबाय आरोना औवाखौनो दानखावनानै बेयो जाहैबाय साइडनि वाल ओमफ्राय बेवहाय हा खोगोन नालाय जाहाथे हाया ओरै बारलाङा आरोना लोगोफोर राखाव बिराद गोसा दुंबायलै दायो सान्दुंआ दिनैनिफ्राय खिन्थु सान्दुं दुंनांगौब्ला थानो हानाय नंला आरोना गरमा लोगोफोर भिडिअ क्वालिटिखौ माबायदि नुयो नोंथांमोना एसे लोगोफोर एसे कमेन्ट खालामना खिथाहरलाय आंनो माबायदि नुयो माने भिडिअ क्वालिटिया नारें बिदै नै बिदैया माबायदि गदों नै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै नारें बिदै लोगोफोर सरबत सिङाव जामजानायफ्रा गलांजोबसिगोन एबारो गोखैथार लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन दायो दखाना माने लासै जाहांगासिनो दं आरो बानायगासिनो दङ सानथाम सानब्रैसो लाबावनो हागौ होमबा लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि